BPFनि हालोदा आवमा सोबनानै गोरोन्थाय नांनाय बायदि जाबाय। BPFनि आखल आखुफ्रा खान्थै राननाय अमाफोर बायदि। बिथांमोना गोबां कौटि कौटि थाखा जाख्ल'बोबाय। BPFनि हालोदा दिनैनि सानाव आवमा सोबनानै गोरोन्थाय नांनाय दुम्बा बायदि जानानै फैबाय। गतिके बिथांमोननि जा केरेक्टार बे केरेक्टारा खाथि राननाय अमाफोर बायदिखा। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। बिक्रम दैमारिया राकेश ब्रह्मनि अमा राननायखौ सरासनस्रा सुबुंनिफ्राय बाखि लानानै रानदों बुंनाय बाथ्रानि सायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बेरफुसार बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथां रनजित बसुमतारिया गोख्रों रावजों बुंथिदों जे BPF दोलोआ जों मा मावदों मा मावाखै बेखौ बुंनायनि मोन्थाय गैया। गोबां कौटि कौटि थाखा बिथांमोना जाख्ल'बोबाय। बिक्रम दैमारिया गावनो लायबिलिटिस मोननायनि दान्दाजों जोंनि UPPL दोलाव हाबफैनो थाखाय थांखि लादोंमोन होनना गोख्रों रावजों बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया। बिथांमोना जोंनि मावनाय दांनायनि सायाव बुंनो मोन्थायानो गैया। बेसेबां कौटि कौटि थाखा बिथांमोना गोदो जाख्ल'बोबाय। बिक्रम दैमारिया हाग्रामानि जानानै 2900 कौटिनि दा लायबिलिटिस दङ बेखौ हिसाबखौ होबानो जाबाय। गावनो लायबिलिटिस मोननायनि धान्दाजों जोंनि UPPL दोलोआव हाबफैनो थाखाय टारगेट लादोंमोन। आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि बिथांनो लायबिलिटिस होनायनि बाथ्रा गैखाया। बिथांमोना जाख्ल'ग्रासो। बिथांमोनाव इसु थानायमोनब्ला दिनै जौगानायनि बाथ्रा बुंगौमोन। बेनिखायनो BPFनि आखल आखुफ्रा खान्थै राननाय अमाफोर बायदि होनना बेरफुसार बाथ्रा बुंदों बिथां रनजित बसुमतारिया। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायखो फै जोंहा बुङै मिथिना लानि। सरासनस्रायै मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां जे BPFनि हालोदा दिनैनि सानाव आवमा सोबनानै गोरोन्थाय नांनाय दुम्बा बायदि जानानै फैबाय। गतिके बिथांमोननि जा केरेक्टार बे केरेक्टारा खाथि राननाय अमाफोर बायदिखा। गतिके बिथांमोना जोंनि मावनाय दांनायनि सायाव बुंनो मोन्थायानो गैया। बेसेबां कौटि कौटि थाखा बिथांमोना गोदो जाख्ल'बोबाय। बिक्रम दैमारिया हाग्रामानि जानानै 2900 कौटिनि जा लायबिलिटिस दङ बेखौ हिसाबखौ होबानो जाबाय। गावनो लायबिलिटिस मोननायनि धान्दाजों जोंनि UPPL दोलोआव हाबफैनो थाखाय टारगेट लादोंमोन। गतिके बेफोरबायदि मानसिनो लायबिलिटिस होनायनि बाथ्रायाथ' गैखाया। बिसोर जाख्ल'ग्रासो। बिथांमोना जा बुङो बुंबाय थाथों। बिथांमोना इसुआनो गैखाला। इसु थानायमोनब्ला दिनै डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंगौमोन। इसु थानायमोनब्ला दिनै इडुकेसननि बाथ्रा बुंगौमोन। इसु थानायमोनब्ला दिनै एक्सटेनसन जानाय गहपुरसिम जे जोंनिया एक्सटेनसन जालांबाय। गहपुरसिम गासै गामिफोरा उदालगुरि जिल्लायाव हाबजोब्बाय बेखौ बुंनो हागौमोन। माब्लाबा ससियेल मिडियायाव बिथाङा बर' हारिनि बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुयो सार। बर' हारिनि सेन्टिमेन्ट थानाया बयनिबो थाखाय मोजां खोथा। खिन्थु सेन्टिमेन्टनि मुङाव हारिखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय BPFनि जा खौलोबोर बाथ्रा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव।